BODOLAND Dance Master Season 1. खुलुमबाय आं मेरिना बसुमतारी बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि बड'लेण्ड डान्स मास्टार सिजन 1 आव आं फार्स्ट भट राउन्डनि थाखाय सेलेक्ट जादों। नोंथांमोननि अननाय मोनोब्ला आं उननि राउन्डआव बादायनो खाबु मोनगोन। प्लिज आंनो भट होनानै आंखौ उननि राउन्डआव बादायनो खाबु होदो। आंनि कड नाम्बारा जाबाय M011। प्लिज आंनो भट हो। आंनि फार्स्ट भट राउन्ड मोसानाय खालारा जाबाय 13 फेब्रुवारि 2021 सुनिबार खालि मोनानि 8 रिंगानिफ्राय हरनि 10 रिंगासिम। प्लिज बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि लाइभ टेलिकास्ट इउटुबाव नाय आरो लाइकआव थुनानै आंनो भट हो। बुंफिनदों 13 फेब्रुवारि 2021 अक्ट' सुनिबार खालि मोनाबिलि 8 रिंगानिफ्राय हरनि 10 रिंगा। नायनो दाबाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजन लाइभ टेलिकास्ट बड'लेण्ड डान्स मास्टार सिजन 1 नि फार्स्ट मोसानाय बादायलायनाय। गोसोआव लाखि इउटुबाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजनाव आंनि मोसानाय लाइक थुनानै भट दैथायहर। Competition within India. A grand trial show BODOLAND Dance Master Season 1 नोंथांमोनखौ फिनै गोसो गोरबोजों बरायनाय थाबाय बयखौबो। स' दायो जों नेक्स्ट डान्सार एबा मोसाखावरिखौ जोङो लेंहरनो सानबाय। बिथांनि मुङानो जाबाय मारिना बसुमतारी। मारिना बसुमतारीखौ जों स्टेजआव फैनो थाखाय खावलायनाय थाबाय। रायजो राजाफोर नोंथांमोना बरायदों मिस मारिना बसुमतारी। रंग बदल बदल के क्यों चहक रही है दिन दोपहरियाँ। मैं जानू ना जानू ना जानू ना जानू ना क्यों फुदक फुदक के धड़कनों की चल रही गिलहरियाँ। मैं जानू ना जानू ना जानू ना जानू ना रंग बदल बदल के क्यों चहक रही है दिन दोपहरियाँ। मैं जानू ना जानू ना जानू ना जानू ना क्यों फुदक फुदक के धड़कनों की चल रही गिलहरियाँ। मैं जानू ना क्यों जरा सा मौसम सर फिरा है या मेरा मूड मस्खरा है। जो जायका मनमानियों का है वो कैसा रस भरा है। मैं जानू ना क्यों हजारे गुल मोहर से भर गई है ख्वाहिशों की टहनियाँ। मैं जानू ना क्यों फुदक फुदक के धड़कनों की चल रही गिलहरियाँ। मैं जानू ना एक नई सी दोस्ती आसमां से हो गई। जमीन मुझसे जल के मुंह बना के बोले तू बिगड़ रही है। जिंदगी भी आजकल गिनतियों से उब के गणित के आंकड़ों के साथ एक आधा शेर पढ़ रही है। जोबोद मोजां मोसानानै थांबाय बिनानावा। जोबोद मोजां गोबां मोजां पिंकी। स' जोंनि गेजेराव दायो मोसाखावरि बिनि मुङानो जाहैबाय मिस मारिना बसुमतारी। जों नोंथांमोननिफ्राय बेखौनो मोन्थिनो लुबैबाय जे मारिना बसुमतारीया जे मोसानाय मा समनिफ्राय आरो नोंथांमोना बोरैहाय बेनो मदद होदों माबायदि होदों। स' बिनि सायाव जों नोंथांमोननिफ्राय सुंद'यै आरो नोंथांमोना बबेनिफ्राय। खुलुमबाय। ओमफ्राय दिनै आंनि फिसा मेरिना बसुमतारी दा क्लास 8आव मोनबाय। बेयो मोसानो सिगांनिफ्रायनो सेस्था खालामबाय थायोमोन।
न'आव मोसानो सेस्था खालामबाय थानायखौ नुनानै जोङो गेजेर गेजेर बायदि रोखोम फांसनफ्राव जों लांबाय थानाय जायो आरोखि दा फांसनावहाय पार्टिसिपेट खालामनो होयो ओरैनो एक्सपिरियेन्सखौ लाथों होननानै बहुत फांसनबो गाबाय ओमफ्राय आगोलाव दैजिं फेस्टिभेलबो गाखांबाय आरो बे खेबसे क'क्राझाराव मोनसे प्राक्सिनि एवार्ड प्रग्राम बानायदोंमोन दा बेवहायबो पार्टिसिपेट खालामखांबाय मोसाखांबाय आरो गुवाहाटीयावहाय मोनसे इण्डिया नेक्स्ट टप डिभा 2018 इण्डिया नेक्स्ट टप डिभाइन दा बेवहायबो प्रग्राम पार्टिसिपेट खालामनो लांखांबाय गुवाहाटीयावहाय जोङो मडेलिं श'आव बिदिनो आरो धुबुरियावबो लांबाय जोङो बेखौहाय कम्पिटिसन खालामनो आरो बिदिनो स्कुलनि बायदि रोखोम प्रग्रामथ' गाखायो दा बेनि गोसो गुदुंखौ नुनानै जोङो बिदिनो समाय हायाब्लाबो एसे टाइम दिहुननानै जोङो उन खिथु थांफानाय जायो आरोखि बिदि बिनिफ्राय आरो मा नांबावगौ सासे गथ'नो बेबायदि बिमा बिफा मोननानै रायजो राजाफोर मा बुङो आङो नोंथांनि बुंनायखौ बा नोंथांनि फिसाजोनि थाखाय मदद खालामनायखौ नुनानै गोबां गोजोननाय मोनबाय आरो नोंथाङा माबाफोर बुंबावनो दंमोन नामा जाबाय स' मादैनिसिम जों थांनोसैलाय एसेबाबो बुंनानै होस्रादो खुलुमबाय सारफोरनिसिम आं आरो मा बुंबावनो मेरिनानि बिफा बुंनायानो जासिगोन ना बेनो गोजोननाय थाबाय जेबो बुङाब्लाबो अरजाला बाट नोंथाङा जे आं मा बुंनो थांगोन दायो मोसानांगोन आरो जेबो बुङाबाबो जेबो नंला जारुफुंनि समाव प्लिज मिउजिक आखाइ खबना हो रायजो राजाफोर मादै प्लिज मादै आदियानबो मोसादों आखाइ खबना हो मादै प्लिज सापर्ट खालाम मदद खालाम मोसानायाव नों गैयैखाय एसे खम जादों मादै आदै नोंथाङा बिराद मोजां मोसानो रोंगौ आरो गोजोननाय थाबाय नोंथाङा जे गावनि गथ' गथायफोरखौ मदद खालामो मादै गोजोननाय थाबाय नोंथांमोना गावनि सिटआव जिरायनो हासिगौ दानिया जों जाजेसफोरनिफ्राय बानबुंथिखौ खोनासंनो आखायाव लाबाय सिगाङावनो जोङो माइकेल सारनिसिम थांगोन बिथाङा मा बुङो मेरिनानि मोसानायनि सायाव हेलौ सार दहायनिख्रुइ दा साबसिन जादों दै मोसानाया दिस वाज बेटर परफॉर्मेंस एक्सप्रेशन थोड़ा चाहिए और चाहिए एक्सप्रेशन में थोड़ा मेहनत करो डांस वाज गुड थोड़ा कारपेट ने डिस्टर्ब दिया वो भी मैं देख रहा था बिकॉज कंटेम्प्रेरी स्टाइल नों जिबायदि मोसानो लुबैदोंमोन सब एसे सपोर्ट मोनाखिसै माबानिफ्राय ग्राउन्डनिफ्राय आई कैन कैंसल आं बेखौ माबाबाय माफ खालामबाय फ्रम माय साइड एंड you're very beautiful by the way, very cute looking, so use your expression. Expression is very important when you dance. And nice kicks, very good, nice splits. Thank you, sir. Work on your back rolls, okay? Back roll out, flexibility, and we'll hope to see you maybe in the next round, and all the best. Thank you, sir. Thank you. दानिया जोङो रिंकु मेडामनिसिम थांगोन बिथाङा मा बुङो मेरिनानि मोसानायनि सायाव माइकेल सार होननाय बायदियानो दहायनिख्रुइ दानि मोसानाया साबसिन जादों आरो थेंक इउ मैम एक्सप्रेसना एसे नांबावगौ आरो जादों एबार माबा हिसाबै कन्टेम्परेरियाव बिदिनो जानांगौ मोसानायनि स्मुथनेसआ बिदिनो थानांगौ आरो नेक्स्टआव बिनिफ्राय आरो साबसिन खालामनो नाजाबाव अके मैम गड ब्लेस थेंक इउ मैम गोजोननाय थाबाय दानिया जों थांगोन देंखो सारनिसिम देंखो सारा मा बुङो मेरिना मोजां जादों थेंक इउ सर दहाय बड' डान्सनिख्रुइ एसे साबसिन जाबाय एबार आरो गोबां नाजाबावनांगोन हार्डवर्क खालामनांगोन आरो जितु नोङो बारदोंमोन जाम्प खालामदोंमोन बे एसे क्लियारसिन जाबावनांगोन क्लिनसिन जाबावनांगोन नेक्स्ट ट्राइ खालामगोन होनना मिजिंथिबाय अके सर अभारअल गुड थेंक इउ सर गोजोननाय थाबाय सारनिसिम
गोजोननाय थाबाय सारनिसिम आरो गोजोननाय थाबाय बिनानाव मिस मारिना बसुमतारीनिसिमबो प्लिज आंनो भट हो आंनि फार्स्ट भट राउन्ड मोसानाय खालारा जाबाय 13 फेब्रुवारि 2021 सुनिबार खालि मोनानि 8 रिंगानिफ्राय हरनि 10 रिंगासिम प्लिज बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि लाइभ टेलिकास्ट इउटुबाव नाय आरो लाइकआव थुनानै आंनो भट हो बुंफिनदों 13 फेब्रुवारि 2021 अक्ट' सुनिबार खालि मोनाबिलि 8 रिंगानिफ्राय हरनि 10 रिंगा नायनो दाबाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजन लाइभ टेलिकास्ट बड'लेण्ड डान्स मास्टार सिजन 1 नि फार्स्ट मोसानाय बादायलायनाय गोसोआव लाखि इउटुबाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजनाव आंनि मोसानाय लाइक थुनानै भट दैथायहर